74 सान जाफैबाय बे 74 सानाव ना गिफ्टखौ सेनानै लानो हादों ना खार गिफ्टखौ सेनानै लानो हादों कमप्लिटै ना आजबस्ताल स्टिल प्लान्टआव देरहासार जानो हादों ना डनबास एरियाखौ थामहिनबा डनेट्स्क आरो लुहान्स्कखौ कमप्लिट गावसोरनि आथिं सिङाव लांनो हादों रासिया माखासे हाजार हाजार आर्मि थैबाय सान्थ्रि थैबाय माखासे हाजार हाजार रांखावरि खहा जाबाय मिथिनाय बादिब्ला सानसेयावनो 7,000 कोटी खरसा खालामगासिनो थादोंनो आरो बे 7,000 कोटीनि बिनिमयाव नाथाय जेसेबां देरहासार जानांगौमोन दिनै दावहानि 74थि सानावबो देरहासार जानो हायाखै नाथाय रासिया दम होनायाव नाथाय फावसायनानै थायाखै इउरपखौ सोनाबनि हादोरफोरखौ मोनसे आरोबाव दम होबावदों नेक्स्ट मान्थआव फैगौ मासाव फिनलेन्ड आरो सुइडेनआ नेट'आव हाबनो थाखाय एप्लाइ खालामनो हागौ आरो बुंदों जुदि नेट'आव फिनलेन्ड आरो सुइडेनआ जुदि हाबो फिनलेन्ड आरो सुइडेनआव दावहा जागोन बे इउरपनि सानजा बाहागोआव दावहा थिलियाव सोलायलांगोन बेबायदि हुमखि होदों इउएसएआव रासियानि राजदूत बिथाङा बुंदों जुदि सा सानजा बाहागोआव बेबायदि सुइडेन आरो फिनलेन्डआ नेट'आव हाबनो थाखाय नाजायो बे दावहा थिलियाव सोलायलांगोन बे जाबाय रासियानि हुमखि बे हुमखिया थारैनो इउएसएनि फारसे डाइरेक्ट मेनसन लानानै नङाबाबो नाथाय बे हुमखिया इउएसएनि सायावबो गोलैदों होननानै आं बुंगोन नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर एसेबां सान बारलांनायनि उनावबो नाथाय रासिया बे दावहायाव देरहासार जानो हायाखै गाबोन रासिया भिक्ट्रि डे फालिगोन गाबोन क्रेमलिननि मोखाङाव रेड स्क्वेराव भिक्ट्रि डे पेरेड जागोन बे भिक्ट्रि डे पेरेडआ जाहैबाय नैथि मुलुग दावहायाव 1945आव 9 मे खालि जार्मानिया नाजी जार्मानिया सारेन्डार खालामदोंमोन हरनि 12 बाजिनि उनाव सारेन्डार खालामदोंमोन माने 8 मेनि हरनि 12 बाजिनि उनाव सारेन्डार खालामदोंमोन रासियानि आर्मिफोरनि सिगाङाव बेनिखायनो बे 9 तारिखआव गोलैहैयो 9 मेआव गोलैहैयो बेनिखायनो रासिया बेखौ 9 मे खालि फालियो नाथाय बै समाव सभियेट इउनियननि लोगोआव थानाय जेसेबां हादरफोर दं जेरै इउक्रेन बेबायदिनो लिथुआनिया एस्टनिया पोलेन्ड बेबायदि हादरा नाथाय दिनैनि तारिखआवनो फालियो भिक्ट्रि डेखौ आरो बेबायदि एखे लोगो नांनानै बे दावहाखौ नांदोंमोन जार्मानिनि हेंथायै नाथाय बिथांमोना फालिनाया गुबुन गुबुन तारिख रासिया बेखौ फालियो 9 मेआव नाथाय गुबुन बेबायदि हादरफोरा सभियेट इउनियननि हादरफोरा दिनैनि तारिखआव फालिबाय आरो इउक्रेनावथ' दावहा जाबाय थाबाय नालाय बेखौ फालिनो हायाखैसै जियानो जाया मानो गाबोननि तारिखआव मा फोसावगोन रासिया बे जोबोर नायनो गोनां जागोन नोंथांमोना थारैनो बेनि सायाव भिडिअ लाबोगोन गाबोन स' नोंथांमोना गाबोननि भिडिअखौ नायनो दाबाव आरो बेखिनियाव आं नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों नोंथांमोना आंनि भिडिअ नोंथांमोना मा रोखोमनि भिडिअ नायना मोजां मोनो आंथ' नोंथांमोन दा इउक्रेन रासिया वारनि बांसिन आपडेट लाबोबाय थादों आरो गेजेर गेजेर बर' माहारिनि बेबायदि माखासे ससियेल जेंनाफोरनि सायावबो लाबोदों नाथाय आंनि गुबै थांखिया जाहैबाय माखासे बेबायदि वर्ल्डनि गुबुन गुबुन आयदानि सायाव नलेजनि सायाव भिडिअ लाबोनाय नाथाय भिउआरा जोबोर खम जानायनि थाखाय आं बेबायदि भिडिअ लाबोनो हायाखै बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बुङो नोंथांमोना जुदि बेबायदि गुबुन गुबुन रोखोमनि नलेजनि सायाव जुदि भिडिअ नायनो गोसोबा थारैनो कमेन्ट्सआव लिर गोबां सुबुङा जुदि कमेन्ट्सआव लिरोबा गोबां सुबुङा जुदि गोसो जायोबा थारैनो बेबायदि भिडिअखौ आङो मेनि 15 तारिखनि उननिफ्राय लाबोनो हागौ आरो आं नाजागोन जेसेबां हायो सानफ्रोमबो जिउआव जोंनो माखासे गियाननि गोनांथि जायो सात्र साथ्रिफोरनो जोंनो माखासे गियाननि गोनांथि जायो बै गियानफोरनि सायाव नोंथांमोना आं भिडिअ लाबोनो थाखाय जोबोर नाजागासिनो थादों इस्साबो गोसोबो दं नाथाय नायग्रानि आंखाल जोंनि बर' सुबुंफोरा माखासे ससियेल डिसअर्डारखौ नायना मोजां मोनो राजखान्थिखौ नायना मोजां मोनो माखासे बेबायदि समाजारि जेंना सोरबा हिन्जाव लाना खारनाय हौवा लाना खारनाय सोरबा हाग्रामा महिलारिखौ रायनाय सोरबा प्रमद बर'खौ रायनाय सोरबा एनडिएफबिखौ रायनाय सोरबा एबसुखौ रायनाय सोरबा गुबुनखौ रायनाय बेखौ बांसिन मोजां मोनो जोंनि बर' सुबुंफोरा आंनि नोजोराव दाबो गोबां सुबुङानो गियाननि गांनाय उखैनाय रोंनो लुगैनाय सोलोंथाइनि फारसे मोजां मोननाय बेयो जोबोर खम दिनै नुनो मोन्दों सोलोंथाइनि सायाव जायफोर इउटिउबारफोरा इउटिउब क्रिएटरफोरा ससियेल मिडिया इनफ्लुएन्सारफोरा भिडिअ बानायो बिथांमोननि भिडिअआ भिउआनो जाया नाथाय बिलासिता रंजा बाजा एन्टारटेइन जेराव दं बेखौ जोंनि मानसिफोरा दाबो मोजां मोनो बेनिखायनो नोंथांमोना जुदि बेबायदि भिडिअखौ नायना मोजां मोनोबा बेनि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय आं राजि आरो जुदि नायग्रा गैयाबा लाबोनानैबो मा जानो स' नोंथांमोननि सायाव गासैबो बिदिब्ला नोंथांमोना इउक्रेन रासिया वारनि आपडेटखौ नायनो दाबाव गाबोनो मा फोसावगोन भ्लादिमिर पुटिन बिथाङा रेड स्क्वेरनिफ्राय गासै बुहुमखौ इउरपियान इउनियनखौ नेट' कान्ट्रिसफोरखौ मा हुमखि होगोन गाबोनसो मिथिसिगौ आरो दिनैथ' बुंखाबायानोखा फिनलेन्ड आरो सुइडेना जुदि नेट'आव हाबो दावहा जागोन गिलु बालु दावहा जागोन सा सानजा इउरपआ दावहा थिलियाव सोलायलांगोन बाल्टिक सीआ दावहा थिलियाव सोलायलांगोन